बारग' एन.ड.फोरा 34थि मुंख्लं सान फालिदों। 22 नं खख्लाबारि बियाबनि सिङाव थानाय गासै बारग' एन.ड.फोरा 34थि मुंख्लं सान फालिदों। 22 नं खख्लाबारि बियाबनि सिङाव थानाय भालमानुहर बिथानि बर'सा जिरायसालियाव बारग' एन.ड.फोरा 34थि मुंख्लं सान फालिदों। मख'नो गोनांदि गोसोखां खाम्फायाव आरो गोसोम फिरफिला बिरहोनो साफागुरि खख्लाबारि सिनियर सेकेन्डारि फरायसालिनि लोगो फोरोंगिरि प्रबिन बसुमतारिया बाहागो लाफैयो। बारग' एन.ड.नि सासे जोहोलाव बि उल्था बिथाङा फोरमायनाय बादिब्ला बिथांमोना बारग' एन.ड. एस बीर दावहारु एन.जी.अ दाफुंना लाबाय। दिनै एन.ड.नि 34थि जे मुंख्लं सान बे मुंख्लं सानखौ लोब्बा लाखिनानै साफागुरि खख्लाबारि बे ओनसोलनि भालमानुहर बिथा नैबे बर'सा रेस्ट हाउसआव जोंनि ओनसोलनि गासै एन.ड.नि मावथि सोद्रोमा बिथांमोना नैबेहाय मुंख्लं सानखौ फालिनाय जादों। बे सानाव आंखौ मुंख्लंफोरनि बिबार बावनाय बे हाबाफारियाव हांख्रायनाय लेखा आं नुजाथिफैनाय जादों। दा बे समाव जोङो बुंनांगोन जे मुंख्लंफोरखौ जोङो मान होनो रोंनांगोन। जाय हारियाव मुंख्लंफोरखौ मान होनो रोङा बे हारिया जेब्लायबो हारिनि सिनायथि आरो हारिनि राव थुनलाइ बेफोरखौ जौगाहोनायाव खामानि मावनायनि लामाखौ लानो रोङा। बेनिखायनो आं खावलायदों बे समाव जोंनि मुंख्लंफोरखौ जेब्लायबो मान होनो रोंनांगोन, जेब्लायबो जोङो सिबिनो रोंनांगोन, बिथांमोनखौ जोङो गोसोखांनो रोंनांगोन। थ' नैबे समाव आङो मुंख्लंफोरनि गोसोखांथियाव बिबार बावनानै बेखौनो बुंगोन जे जोङो एन.ड.नि बे गोलाव सम जे हाथियार लानानै सोमावसारनाय बे सोमावसारनायाव जोङो गोबां दुखु दाहा सौसिनो गोनां जाबाय आरो बे समाव जोंनि गासैबो मुंख्लंफोरा बा जोंनि जालांनाय जिखिनि मुंख्लं बे मुंख्लं बिथांमोनखौ जोङो दिनैहाय मान होनो रोंनांगोन। दा दिनै जोङो एन.ड.नि गिबि मुंख्लं बे गिबि मुंख्लं हिसाबै जोङो 1987 मायथाइनि दिनैनि जे सान 14 सेप्तेम्बर बे 14 सेप्तेम्बर सानखालि एन.ड.नि एक्सन कामान्डार बिथां बि बांबुरगोरा बिथांखौ जोङो दुखु गोनाङै खोमानानै लानो गोनां जादोंमोन। दा बिथांनि मुंजों लोगोसे जोंनि गासैबो एन.ड.नि जे मावथिफोर आरो बिथांमोनजों लोगोसे रायजो राजाफोर बिथांमोननि जे मुंख्लं बावनाय बे मुंख्लंखौ जोङो गोसोखांनो दिनैहाय बे मुंख्लं सानखौ फालिनाय जादों। दिनै 34थि जे मुंख्लं सान दिनै बे गोथार सानखौ दिनै दाब दाब जायगायाव दिनै फालिनाय जादों। थिग बिब्दिनो जोंबो खख्लाबारि समाजनि सिङाव थानाय गरफाम जायगायाव जोंबो थेलेबलेब ओरैनो फिसायैब्लाबो जोंबो मुंख्लंफोरखौ दिनै मान बावनाय हाबाफारि जों खालामनाय जाबाय। जाहाथे जोंनि बे दिनैनि बे मान बावनाय जिखिनि हाबाफारि लानाय दिनै बे गोथार सानाव जाहाथे मुंख्लंफोरा जाहाथे सोरगोआव जाहाथे आलो गोजोनै जाहाथे थानो हाथों, बिनि थाखाय जोङो दिनैनि बे गोथार सान 14 सेप्तेम्बर दिनैनि बे बारायाव जोङो हाबाफारिखौ फिसायैब्लाबो जोङो दिनै मावफुंनाय जाबाय। दिनै गुबुन गुबुन जायगायाव बिब्दिनो दिनै फालिनाय हाबाफारिखौ लानाय जादों आरो बिदिनो जोंखौबो लेंहरनाय जादोंमोन। सेन्ट्रेलफोरावबो सारमोना गासिबो जयैनो फैदों होनलायनानै लेंहरदोंमोन। नाथाय जोङो माखासे गारि मथर माखासे थाखा फैसा आंखालनि थाखाय जों थांस्लाबनो हायासै। थिग बिब्दिनो जोंबो एरियानि हिसाबै जेसेबांखि जोङो बिनि सासे जायखिजाया जों ज' जालायनानै खख्लाबारि समस्थियाव जेसेबां एन.ड. दङ जोङो फैजोबनो हायाखैब्लाबो जायखिजाया जिखिनि फैदों जोङो ज' जालायनानै दिनैनि जि 14 सेप्तेम्बर दिनै एन.ड.नि गिबि मुंख्लं जाजेननाय जि गोथार बे सानखौ दिनै जोङो फिसायैब्लाबो जोङो मान सनमान होनानै मुंख्लंफोरखौ दिनै बावनायनि हाबाफारिखौ जों लानाय जाबाय। শ্ৰদ্ধাৰ কোকৰাঝাৰবাসী জনগণ, ইয়াৰ দ্বাৰা কোকৰাঝাৰ পৌৰসভাৰ অন্তৰ্গত অঞ্চলত বসবাস কৰা জনগণলৈ এটা জৰুৰী ঘোষণা আগবঢ়োৱা হৈছে।
কোকৰাঝাৰ পৌৰসভাৰ অধীনত প্ৰপাৰ্টি বা হোল্ডিং টেক্সৰ সেল্ফ এছেছমেণ্ট আৰু ৰি এছেছমেণ্টৰ কাম পূৰ্ণ গতিত চলি আছে। যিসকলে এতিয়াও সেল্ফ এছেছমেণ্ট বা ৰি এছেছমেণ্টৰ কামবোৰ সম্পূৰ্ণ কৰা নাই তেওঁলোকলৈ আমাৰ বিনম্ৰ অনুৰোধ, আপোনালোকে অতি সোনকালে অনলাইন যোগে সেল্ফ এছেছমেণ্ট আৰু ৰি এছেছমেণ্টৰ কামসমূহ সমাধান কৰি লওক। তাৰ বাবে আপোনালোকে অনলাইন যোগে প্লে ষ্টৰলৈ গৈ আসাম প্ৰপাৰ্টি টেক্স এপছটো ডাউনলোড কৰি এই এপছৰ দ্বাৰাই আপোনালোকৰ আধৰুৱা কামবোৰ সম্পূৰ্ণ কৰি ল'ব পাৰিব। নতুবা play.google.com/store/apps/ৱেবছাইটৰ জৰিয়তেও আপোনালোকে আপোনালোকৰ কামসমূহ সমাধান কৰিব পাৰিব। যদিহে আপোনাৰ অনলাইন যোগে আধৰুৱা কামবোৰ কৰিবলৈ অসুবিধা পাইছে তেতিয়াহ'লে আপোনালোকে কোকৰাঝাৰ পৌৰসভাৰ কাৰ্যালয়লৈ গৈ ৱাৰ্ড কমিছনাৰৰ পৰা প্ৰয়োজনীয় আবেদন পত্ৰ অৰ্থাৎ ফৰ্মসমূহ সোনকালে সংগ্ৰহ কৰি লওক। বিতংকৈ জানিবলৈ কোকৰাঝাৰ পৌৰসভা কৰ্তৃপক্ষৰ সৈতেও যোগাযোগ কৰিব পাৰিব। ইতিমধ্যে আপোনালোকৰ সহায়ৰ বাবে মেগা কেম্প কাৰ্যসূচী অনুষ্ঠিত কৰি থকা হৈছে। ধন্যবাদ।